Kopi nak kenal. Apa? Subungkou dari harga macam harga. Ego. Cukup mana naik nukar ke mana? खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायबाय आं दिनै माने गोबां दिननि उनाव दिनैसो मोनसे भिडिअ लाबोनो हादों आरोना ओमफ्राय दिनैनि नैबे भिडिअआनो जाहैबाय जोंहा आयं सबसे माने जोंनि नखरनि फरियालनि बिथोराव सबसे देरसिन आरोना माने जोंनि नखरनि बिथोराव गिबि सुबुं होनना बुंनांगोन आरोना बेखौ थ' बिनिनो दिनै बस माने सारादु जानो थांगासिनो दं आरोना ओमफ्राय बेरेफुंजानि आं फैबाय फार्स्टआव माने बावनाय हाबाफारि दंमोन माबायाव फुंनि 5टासो सारिथा 5टासो बाजियावनो बावगोन होनदोंमोन आरोना आं बेखौ माने फैस्लाबनो हायासै आंना बे न'आबो एसे गोजानमोन नालाय ओमफ्राय दा जयग' होनो नागिरदों आरोना नैबे जयग' होनाय हाबाफारिनिफ्राय नोंथांमोननि फारसेनिफ्राय नैबे भिडिअखौ एसे देखायलांसै आरोना ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय नैबे जोंनि जिथुनिखि सलसलि गामि बेवहाय सारादु एबा बसखौ मा रोखोमनि फालिनाय जायो बा खुंनाय जायो बेखौ नोंथांमोन एसे माने नोंथांमोननोबो शेयार खालामलायनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना थ' नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय माबायदि नुयो थ' बिदिब्ला गोबाव खालामला आरोना थ' बिदिब्ला बयबो नायलांदो थ' चालो बे समाव आं मोनफैबाय आरोना न'आव बेबायदि फुं टाइम नालाय दा मानसिफोर गैथ'आ आरोना ओरैनो सियारफोरखौ बहायनानै दोनग्रोदों बेबायदि जानानै दं दायो कन्डिसना ओरैनो सिम्पोल आरोना बारा गिदिर नङा माबासो नालाय बससो नालाय ओमफ्राय नैबेयाव हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जयग'नि हाबाफारिखौ मावगासिनो दं दायो जोंहा आयंआ नैबेनो आरोना जिथुनिखि दा रुंसारि जादों बिनिनो बिसि आयंआ बेनो माने सानसे माने खामानि मावनांगौ जायो नालाय जायो ओंखायनो माने खामानि मावग्राफोरखौ खनसे जाहोग्रोबाय आरोना खामानि मावग्रा जेनेबा रायजोफोरखौ आरोना नै ओरै गुफुरनि लागो नोरैजाय गामिनि हेलौ सेंग्राफोर मामि गैयालै बबेब्रा माने फुं टाइमावनो माने जानायाबो सोलिबाय आरोना ओरैबायदि टाइमाव माने संदों बिसोरो ओमफ्राय नैबे मा बुस्थुथाय अदाब नैबेखौसो बुजियाखिसै आं मा बुस्थु लादा एसे खोन्थादो मा एन्जर जावनाय बायदि एन्जर खन'नाय बायदि ना नेवलाय गुदुं नामा दन्दर आरोना दन्दर बेखौ ओरै दन्दर खुरनानै दैयाव ओरै गुदुं खौसिना ओमफ्राय बेयाव माने होसिगोन आरो साराय बाथौ हटेलनि बायदि बरिया खुनु माने खस्थ' गैया आरो मोजां आइडियालै बबाव सोलोंबोयो माने बेयो फुंनि जानाय लोंनायखौ संगासिनो दं आरोना दा रायजोफ्रा रायजो जानायखिनिखौल' संदों ओरै फारसेथिं जाबायबो फुंनि हाबाफारि हिसाबै जयग'नि हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय माने गासिबो न'खरनिफ्राय जिरायजोब्बाय आरोना फ्राय रायजोफ्राबो जिरायबाय बेनि सोमोन्दै मिथिनायाथ' जोङो बहुत उन जाहैबाय जों उन्दै हिसाबै फ्राय मिथियाखौनो बुंनांगोन बिदि मावनाय जिथु एक्टिभिटिस बिदिनि पार्सनेलिटिखौ नायनानै गामियाव प्रथम शिक्षित मानसिमोन नालाय दा बिनि प्रभाबा बहुत दं होननानै जों सानना लानो हायो आरो गिबियाव जोङो नैबे जिथु जयग' हरो बे मानसिया बर' समाज हिसाबै थांना थानायाव नैबे जयग'निथिखौ समाजाव गनायनानै लायोब्ला गामिया संस्कार
जागोन बा थांना थानो मोजां जागोन हिसाबै गिबि सिन्था बे सिन्थाखौ गामिनि गिबिसिन शिक्षित मानसि हिसाबै बिसोरनि धारणाजों फैदों होननानै जों सानना लानो हायो आरो बेयाव थानाय बेक्ति हिसाबै बिथांमोनखौ जों गनायनानै लानो हायो आरो बिथांमोननि संस्कारजोंनो जोङो नैबे बुस्थुखौ फैदों होननानै जों सानना लानो हायो आरो खारन बै समाव फरायनाय गैयामोन गामियाव दा बे धर्म संस्कारखौ गामियाव बिथांमोनखौ लाबोदों बिनि अबहायनानै आरो नैथियाव जोङो नुयो जे बे गामियाव बे समाव फरायनाय गैयामोन मोनदों होननानै जों सानना लानो हायो आरो बै समावनो गामिफ्राव समाज सोलिनाय सरकार लिरनाय संबिधान लिरनाय मानसिफोरनि खम मोनथाय गैया होनबाबो जायो बिथांमोन बिगियान सरकारजों लायनो दं बिथांमोननि दैदेननायावनो गामिखौ मोजाङै दैदेनलांनांगौ बे समाव जोङो गामिनि बारि बिथाया मा परिबेसाव दं सोरनि सम्पतिया बेसेबां बा सोर माबायदि थांना थानांगौ बे समाव दङमोन बे समावनो बिथाङा गामिनि सोरनि न'खरनि हा सिमाया बेसेबां बेफोरखौ मिथिगौ दा सरकारि माने सिकिउरिटि जि मोनसे नांगौ सरकारि बेंखन जे मोनसे नांगौ बे प्रभाबखौ बिथाङा बै समनिफ्रायनो रायजो राजानो फोरमायदोंमोन हाफोरखौ मोजाङै माने सिमाफोरखौ थि खालामनांगौ माने मियादि खालामनाय फरायनानै प्रस्ताब लिरनाय गामिखौ संबिधानजों दैदेननाय समसिम जों साखाथि फाखाथिफ्राव दरखास्त' लिरनो रोंनाय मानसि सोदेरनो नागिरदोंमोन आरो बै समाव जों गामिफ्राव ग्रेजुवेट जाबाय बिए पास जाबाय मास्टार जाबाय बै समाव जों थानाय गामिखौ मेट्रिक पासखौ नागिरनांगोन दा बे जोंनि गामिनि एडभान्टेज जौगानाय बे जौगानायनि प्रथम माने बेगरखौ बा जोलैखौ बिथांमोना फोदों होननानै जों सानना लानो हायो जोङो गद बबे थारिखआव मा मावनाय बेखौबो बुंना लानो हाला बुंनोबो फोथायनो हाला जोङो नुनायाव जोङो आंनि बिसाराव बिनि अबदानफ्रा बे शिक्षायाव धर्मआव जथेस्थ' दं आरो लोगोसे ब्रह्म धर्मआवबो अरिहना दं होनना बुंनो हागोन खारन गामियाव फरायनाय लिरनाय गैयामोन नालाय समाव बे समाव पुर'हितबो गैयामोन बिथाङा बहुत बोसोर पुर'हितबो जादों दा गामियाव फ्रान्स मोननै मोनथाम बिथाङा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जादों जों थानाय समसिम आं जेब्ला गामियाव फरायखांनानै फैबाय 1999 निफ्राय बे समनिफ्राय आं बिथांखौ थ' नैबे गामिनि मोनसे मैगं हानाय हाबाफारि आरोना बेयावथ' माने हाबानि बायदि बेयाव मोनसे इन्टारेस्ट परिबेसथ' गैया नालाय ओरैनो देखायबाय आं नोंथांमोननो बसनिसो नालाय ओंखायनो माने थेवबो हाग्राफोरखौ खनसे देखायबाय आरो ना नङाबाथ' ओरैनो हाबा बिदिबा गोथार जुलिफोरबा एसे इन्टारेस्ट जायो आरो ना मैगं हानाय मानायफ्राव गायत्री सन्दसां आतु ब्रह्मजनी नमोस्तुते हे पूर्ण परम ब्रह्म योगीश्वर मुलुकनि गुरु आइ आफा जिउमा गुरु नोंनो नुजानाय गुन गोनां नुनो मोनै थोंगोयै गोथां बिबुंनि थाबायनो गोरों रोङै हिन्जाव हौवा जिउ मुलुगखौ लानानै सोरनि बस जादों दे खोन्थालाय सोरनि बस जादों नखरा मुसारि कलेन्द्र ब्रह्मनि सारादु खुंनायनि नामै नों आइ आफानो नैबे जग्गाथिखौ होनो सानदों अमनै आइ आफा गोरबो मिथिमा ओंखाम जाजोब्बाय मालाय नै बाब मिसिबबोलायथारबायलै सासे माबोरै मिसिबबोलायखो आंखौलाय मा लाबाय लायलै एफा गिलिर मानसिखौ लानो हायो नङाब्रा थिखांनो हायो नङा मास्टारहाय जौखौबा लोङा बेस्रा थगायदोंसो ना मालाबा मालाबा गोबावजों खनसे लायो आरो मोजां नायनानै होनबा
नोंसिना मा आइटेम लायसै खोन्थाना होलाय अ साहानि ओमफ्राय माबायालाय माबाया जुमाय खाथियाव जासै माथो गुदुं गुदुं मोनलोंथारसिगोन मोनजाथारसिगोन मानसिफ्रा माने सर गोदान फ्रेस मालखौनो मोनलोंसिगोन ना बेदर लादों नै बेदर खामानि मावनाया मा थं थांदों खुन्था बायदि नै गसंगासिनो खामानि मावाखै रानना होयोब्रा इनि नामाव सोङै मा जाखो बेदरा नै बेखिनियानो नै दंबावो ओमफ्राय बसआवथ' मिथिखायो नोंथांमोना नैबे बुस्थुखौ होननानै बे नारजि जाहैबाय ओमफ्राय आं नोंथांमोना नैबे मोनसे बुस्थुखौ देखायसै दै नोंथांमोना फ्राय नुवाखै खोमा सोरबा मिथिगौ आरो ना नैबेखौथ' फ्राय नुयो ओमफ्राय नैबे बुस्थुखौ नोंथांमोना मा नायलाय नुफेराखै खोमा नाय डेन्जार बुस्थु बियो नाला गोनांलाय बानायग्राया सोर अपारेटरा माबाया इन्जिनियारा सोर इन्जिनियारा नै बियो नै दिनैसिम बेबायदि खरबेसे बानायनो हाखो नोङो 50 खर बहा रोंजेना सोलोंनाय आदसा दे नैबेनो बिथांनि माने सोरजिनाया नायदो मा जानगोन बेयाव जेनेबा ओरैनो बेयाव सब बुस्थु जानजायो आरो ना ओंखाम लाब्रा दालि सब बुस्थु जायो ओमफ्राय बेयावनो जानगोन ना माबा मोनसे फसंबावो बेयाव फसंनांगौ माने बेयाव माबा अन्थाइफोर जायो आरो एसे जांग्रां आरो ना जनो आन्था माने सोरबाफोर माने सोलोंना ला आरोना नोंथांमोननो देखायबाय आं बे बुस्थुखौ माने बिराद इजि आरो ना माने अरा बाहेरायाव थाङा नालाय माने मोनफ्रोमबो अरानो माने अर उखुन्दै गुदुंआनो माने लस जाया आरोना सब माबायानो माबायाव फ्रेस गोग्लैजोबो नालाय थाब मोनो आरोना नै बेबायदिबा मा जायो माने फारसे नैबेबो मोनसे हाबाफारि नैबे जाहैबाय मानसिफ्रा बेयाव बिबार बावगोन आरो बिबार बावनानै थाइसे होनानै खुलुमलांगोन बेयाव बोर बिला माबा होगोन सोरगोआव आला गोजोन थाहैथों होननानै बेयाव माने बोर बिनानै होगोन आरोना बेनो माने बिनि लास्ट मोनसे प्रग्राम आरोना लास्ट मोनसे हाबाफारिया बेनो मानसिफोरनि बिदाय होनाय हाबाफारिया फैसा बायसिना होगोन ना मानसिफ्रा नैबे आरो जौनि सावनो बयबो नामा नोंखौ दिनै सोरगो बाथौआव थाङोना मा नों दा माया महरै दङ आं बे नोंखौ बुंखादों माया थाथ' दा नोंखौ नायगोन आइ आफाया नोंनि महर मुस्रिखौ मोनसना नोंखौ नुजोबलांगोन ओमफ्राय बेनिफ्राय जों नोंनि महरखौ नुला आरो नोंबो जोंखौ नुनो हागौ नुवा जानो हागौ जोंबाबो जोङो नोंनि महरखौ नुनाय नंला नों बुंबाय थेवबाबो नोंनि हिन्जाव आब' आरो नोंनि फिसाला जोंहा बिबोनाय फिसा आरो बयनो बायदि बायदि जोंहा बेयाव माबा बेयाव सियाव दंमोन नोंहा बेफोरो माने गासिबो नोंनो दिनै माबागोन जाहाथे खुगायाव खदै नों खालामनाङा गुमै
नोंनि भाग्यआ बिदिसै नोङो सोरगोफोराव दिनै नोंखौ दैदेननो थाखाय बयबो संसारनि आइ आफाया गरसे गरनै दान लानानैबाबो नों गुमैखौ दिखांहरनो थाखाय बेबहार लाबाय जाहाथे नोंबो नुजागोन अरायबो थैनो थांस' जि जाबोबाय थानायाव गुमै इसोरफ्रानो नायबाय था फोरमाय थालां नायबाय था फोरमाय थालां गुमै दै इसोर दानिया सोरबा दानोबा होनो हासिगोन खोथा बिदाय होनानै सनमान होनानै बिदाय होसिगोन आरोना बेखौबो एसे नायदोलाय नोंथांमोना खुलुमलांदो लानानै खनसे रायनो खुलुमबाय रायजोफोरखौ गामिनि रायजोफोरखौ बे समाव माने बसआ जायै बहर जाबाय आरोना आलासिफ्रा फैफुनाय टाइम जाबाय ओमफ्राय माखासे न'खरनि गासै परियालबर्ग दङ रायजोफोर दङ बेफोरखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै बेफोरनानो जोंनि गासै माने परियालनि मानसिफ्रा बिसोरनि ओमफ्राय रायजोफोर माखासे दङ आरोना बेखौ नायनानै लाबाय जाबाय नोंथांमोना नैबे जाहैबाय बिबि दे जागोन दे थांदो मा मोनजाबाय दा ना मोनजायाखै जाखांबाय बियो दोनै लांनांलालै दिनै माने माखासे आलासि न'नि जानायफ्रा माखासे थांनो ओंखारबाय आरोना माखासे बिदाय लाबाय बेखौबो नायदो एसे थांनो ओंखारबाय नै न'आ एसे गोजान नालाय बिसिना ओंखायनो थांनो ओंखारग्रोबाय आरोना गारि गाखोनांगौ नालाय गुमै सोलिगासिनो दंना साप्लाय जागासिनो नारजि जादों आङो नारजि अयथासार गोथावबो गोथाव एखर गोखाबो सोलिगासिनो दंना थाखा फाल्ला लोंग्रासो ओंख्रि जाथारबाय बिराद दंबावो माथो ओंखामा माथो जेबोआनो जायाखै दहायनि अरदाबखौ नायफिनदो नै माबायदि संदों नैबायदि कन्डिसन आरोना नांथारदों माथो बैलाय मा बुस्थु बै बाल्थिंनिया सेरेब गोरान नैबे सेरेब लांग्रा गिनांगौ बोरैबा नायफैयाबा बांद्राय जानानै थाबा बोखांग्रा मा जाखो एसे खोन्थादो मा ओंख्रिफ्रा संख्रि नांगोना नाङाखै बानलु नांगोना नाङाखै जागौमानि हाबगौ
Bang, pam juga jangan habai. 저 그란나 마블레 슈그란 Cuma geran nih. Bedo sana na cuma geran na sana. 개돌이 배도 야 Ayo, masih singgung lagi lagu biji kecala loh. Mesti sejauh itu. 이 감독만 나올리 एकदम 치료다 하 फोरनि सेराखौ नायनो अबस्थायानो गैला मोखांफ्रा माने देग्रं देग्रं जालांजोब्बाय नै मा जाबावगोन बिसोरसो माने गासै दिनैनि बसनि जिथुनाखि हाबाफारि बेयाव लास्ट मुभमेन्टआव फैबाय आरो ना फोजोबनाय हाबाफारियाव फैबाय नैबे जिथुनाखि दहायनि बहायजेननाय हाबाफारि बेखौ बोखारनाय लोगो लोगो बसनि हाबाफारिया जोबसिगोन आरो ना बेनो लास्ट जासिगोन 그걸 먼저 볼 필요는 없었어요.